थांखायाखैमोन जों मैगं खानो फैलायबाय दिनै थांगासिनो जोङो दा थास' बिथ'राइ खानो सिंसाब मैगं खानो जोंना आसाया सिगाव हस्पिटालनि आसाया लाजियो जोंना जिनो ओमफ्राय लोगोफ्रा थांबाय हनै माखासे नायोबा जोंनि सुदेमफोर गामिनि सिगाव हस्पिटालनि आसा बियो बबेबा लागोआवहाय माबा आसा गैयाबा हमफैनो हागोन जों लागो सुदेमफोरनिखौ नै माबायदि जादों बिसोरो जुबाय मा खालामो नोङो मा बुस्थुलाय आजिनाय दैनि बेसर एसे बुरजा बुरजा मोनखो हो नैबाव गिदिर गिदिरथारमोन नैबो खाना होबायलाय आङो खुसुगाव खाथियावनो लोगोफोर बेयावनो खुसुगावसै बैयावनो नैबे सिंसाब बागानजों गासिबो दैनि बेसर नै मोजाङै नाय नै नोंथां माबायदि मोनदों सिंसाब मैगं खानो मोननानै दे होनबालाय ना हमदों ना हमग्राफोर नैबे गिदिर गिदिरखौ आं खानानै होफैबाय जि गाज्रिखौ जाखाबाय बिसोरो खाग्लिजोबखायो नै औ हमग्रा हमग्रायाव जाखेब मैगं खानानै जों दा बैग्रि जाफैबाय नै आयु जि मोजां जाखायो हनै खुलुमबायदों नै बैग्रि जाफैबाय जों दा गोखाखायनो बे बैग्रिया गोथां गोजा खाना लाबोबाय बानलुआबो फवासेखा मोजांखौनो जायो बोरो मा लादों मैगं खानानै बैग्रि जानायनि मजायानो आलादाखा नायलाय जाबाय मा होनांगौलाय नोङो मा होनांगौलाय खेलाजों जब्बाद खेलाजों मा दंफां ओमफ्राय रोंबा नों बेखौ बानलुलाय कसानो बानलुलाय कस सोरबा सिनायबा सिनायाथ' सिनायखागोन जों लागोनि सुदेमफोरनि नामजादाखौ जि मोदोम देरबाय नोंसोर नङाबा आरो सिख्लायाव गैयामोन फिसा मानसिया देरसिनबाय नैबे बैग्रिया मोजां मोजां मा होनदों आइ हाजेव हाग्लि मा होनदोंमोन दालां मांग्राफ्रा दा मैगं खानानै न'आव थांसै मिनिबावबाय ओमफ्राय सासे मा सानना मिनिहरखो नोङो मा सानना मिनिहरखो नोङो सिख्रि सिख्लाफोरजों गासिबो मैगङा मनासे लाखाबायनो
दा न'आव थांनानै संनानै जाहैसै जानायखौबो दा नायबानो जाबाय लोगोफोर गाइसमोन जोंबाबो खुसिगावनि दुब्लि बारियानो अबारपारानि दुब्लि बारिया मा जाखो